श्रीरामपुराव पुलिसनि सिग्रोमनाय। गुबुन हादोरसानिफ्राय आसामाव हाबनाय गंसे 10 साखा ट्राक हमदों। ट्राकआव गासै मा 25 आयेन बेरेखा मैसो दङमोन। मैसो दैखांनानै लाबोनाय ट्राकनि नम्बर UP21AN 3194। हरनि समाव मैसो दैखांग्रा ट्राकखौ हमनानै श्रीरामपुर खावारियाव दोनहैयो पुलिसा। ट्राकआव थानाय सालायग्रा, लोगो सालायग्रा आरो गुबुन मैसो बेंग्राफोरा गासैबो पुलिसनि सिग्रोमनाय खौरां मोननानै खारो। मैसोखौ बिहारनिफ्राय आसामाव लाबोनाय जादोंमोन। स्रोदै ट्राकआव दैखांनानै थांनाय समावनो हमनानै मोनो श्रीरामपुर पुलिसा।